जोङो बे समाव गोबारै गुसु जेरिको नगरनि एसेबां गिलुवान बुंनानै जशुवा आरो इजराइलफोरा सोमोनांदों बे एसेबां गिलुवानखौ जों बोरै बारलांनो हागौ जशुवाया जेरिको खाथियाव थाबायनाय समाव गावनि मेगनखौ जेब्ला दिखांनानै नायो अब्ला बियो तुरमालखौ लानानै सासे मानसिखौ गावनि सिगाङाव गसंनानै नुबाय नोङो जोंखौ हेफाजाब होना जोंखौ हेफाजाब होनो नङा फोरबोनि रोंग्राफोरनि गाहायजों हिसाबै आङो दानि बेयाव फैबाय जशुवाया बुंदोंमोन आङो जेरिको नगरखौ नोंनो होखाबाय आङो जेरिकोखौ नोंनो होखाबाय अफोर नोंनि मानसिफोरखौ नों मा खालामनायखौ लुबैयो नोंसोरनि मादाव जेसेबां रोंग्राफोर दं गासैबो बे नोगोरखौ बेंखनो बेबादिनो नोंसोर 6 दिनफोर बेंखननानै थाङो आरो स्नि दौरिफ्रा गंसे फेनफोरखौ लानानै रनायनि बाक्सुनि सिङाव थांदो जशुवाया इसोरनिफ्राय बे बाथ्राखौ मोननानै गावनि इजराइलनि लोगोफोरनि आखायाव होयो इसोरा जशुवानो जि बिथोनखौ होदोंमोन बेबादिनो जशुवाया गावनि मानसिफोरनो इसोरा होनाय खोथाफोरखौ बिजिरनानै खोन्थायो आरो जशुवाया जेरै बिथोन होदोंमोन बेबादिनो जशुवाया आरो इजराइलफोरा मावनो थाखाय बे जेरिको नगरनि वालनि सोरगिदिं साथि किल'मिटार बिथांमोना ओंखारलाङो
बेजेफोरनि वालाव साबदिन बिथांमोना बे वालखौ गिदिंबाय आरो बेबायदिनो इसोरा बिथांनो जि समायना होदोंमोन इसोरा जोंनि इसोरा बोलोगोरा इसोर बे इसोरा बयनिबो बिगोमा इसोर आरो बे इसोरा मावनानै जेबो गैया जोङो बे समाव गोबां बिगुरखौ सुदों जोङो बे समाव गोबां बिगुरखौ सुदों जोङो बे समाव गोबां बुजिखांदों जोङो बे समाव गोबां बुजिखांदों जोङो बे समाव गोबां बिगुरखौ सुखांदों जोङो बे समाव गोबां बुजिखांदों जोङो बे समाव गोबां बुजिखांदों बे समाव जेरैखिनि वाला गोग्लैयो बे समाव इसोरा जेरै समाय होदोंमोन बेबायदिनो जेरिख'नोगोरखौ इजराइलारिफोरनि आखायाव गथायदोंमोन इजराइलारिफोरा सोलोंदोंमोन गावसोरनि गोहोजों बिथांमोना बे जेरिख'नोगोराव हाबनाया गोरलै नङामोन नाथाय इसोरनि गोहोजों बिथांमोना बे जेरिख'नोगोरखौ सेफायखांदों जेरिख'नोगोरा जेरै इसोरा बुंदोंमोन बेबायदि जेरिख'नोगोरनि वाला हादों समान थुख्रा थुख्रि दानफ्लेदोंमोन जोङो बे समाव बे इसोरखौ बाहायनानै जोङो बे समाव गोबां रंजालि जोङो बे समाव गोबां रंजालि जोंनि दिन्थिफुंनो लानाय intermediate suku hoki efficiency